सना नों आंनि खोमसि अख्रांनि गावदां पुर्णिमा अखाफोरसो सोरां होग्रा आंनि गोरबो बिखाखौ आं नोंखौ बावनो हाया सना नों आंनि जिउसो आलारि नों आंनि गोरबोनि अराय गोथार सैथो लाखिग्रा सना थाबाय था सना नों आंनि बिखायाव लाबाय थागोन आं सना नोंखौनो अरायबो बयखौबो साखि दोननानै नैबे आंनि जिउजों अरायबो लोगोसे नोंखौनो लाखिगोन नों आरो दा फोथाय खेबस' खालामसै आं मानोना नोंनि अनगा थानो हानाय नङा गासिबो आंनि नोंनो गासिबो नोंनो आंनि बे जिउआव अरायबो थाबाय थागोन नों आंनि नैबे गोरबोआव दा खालामसै सना फैमाल मिजिंजों गाबब्र'नांनाय दुखुनि दाहाजों हांमा सुरनांनाय दा खालामनो सना आं नोंनि अनगा माब्लाबाबो थानो हानाय नङा नों आंनि खोमसि अख्रांनि गावदां पुर्णिमा अखाफोरसो आंनि गोसोखौ अरायबो गोजोन होग्रा नोंनो सना आंनि जिउ